ओमफ्राय जिरा लोगोफोर नै आं आबैमोनाव दंफैयो आरोना आबैया माने ओंख्रि संनो नागिरदों ओइदि नुहुरगासिनो लाफा सायगासिनो दं मा संगोनथाय खारै संगोन ना मैद्रु संगोनथाय आरो लोगोआव नाथुरफोर होगोन ना होआ दा सोंसै आरोना आबैनाव नै नोंथांमोननो देखायनोसै आं नायलांबाय थादो मा संगोन बेखौ खारै संगोन ना मैद्रु संगोनलै आबै खारै संगोन नाथुरफोरानो दं जानबाय आरोना आबैया संख्रि होखानानै जानबाय आरो दाहाय खारैखौ होसिगोन नै नाथुरा हाला गोथाव जासिगोन बियो नाथुर जुनाय नै खारै होसिगोन आरोना आबैया एबार नै खारै होसिगोन आरो लाफाया रुबाय नालाय खारै होसिगोन एबार नै खारैजों जाथारसै खारैजों जासिगोन आरो ओमफ्राय नै बेखौ नाथुरखौ उनावहाय होसिगोन आरो बे खारै होनानै लाफाया रुबाथाय लोगोफोर खारै होनानै लाफाया रुबाय आरो दा दै होसिगोन नै दैखौ होसिगोन आरो आबैया खै लथासो होगोनबा आबैयासो मिन्थिसिगौ नै एरग्लिबाय आरो दैखौ होबावनो माने आबैया बेसेबांसो होबावगोन ओरैनो दैखौ आन्दाज लथासे होबावगोन राननायदोंमोन एरग्लिबाय आरो बिराद एक्सपार्ट जाबाय दे लथासे बावसिगोन आरोना दैखौ आदसा नै खाथियाव जुम खालामनानै दिन्थिथारसै आं नोंसोरनो नै लथासे बावबाय आरो ओमफ्राय नाथुरखौबो होखासिगोन नाथुरखौ होखानोसै गेब्लेबाय आरो गोदौबावबा गेलेबावगोन ना नङा होमबा नै नाथुरखौबो होबावसिगोन नाथुरखौ सुस्रदों आरो दा आबैया नै नाथुरखौ होबाय आरो ना नोंथांमोन आबैया सुनानै दैजों सुनानै दैखौ सेबनानै होसिगोन आरो नै बिदि गोदौहांबायबो नै गोदौबाथाय दसे गोदौबाथाय मोनसिगोन आरो लाफा खारै नाथुर जुनाय आयै आंबो जानांगौलै मोनबा गोदौबायानो नै अराबो हेभिथार बननि अर नालाय औवा बननि अर बिराद हेभि फाग्लासो सिलायाव संदों बिसा मालाय न' सिङाव संबावलाया मालाय नै सिलायावसो सङो ओंखामफोरखौ ओंख्रिफोरखौ ओंखामाव संदोंमोन ओंखाम संनायखौ आं देखायजों नोंथांमोननो भिडिअ बिराद गोलाव जागोन ना ओंखायनो ओंख्रि संनायखौल' देखायबाय आं नै एबार खोबना होसिगोन आरो ना खोबना होगोन ना होआ खोबो र' बानलु होआखै बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय जिराफोरबो होदोंदां ना नै गोदौहांबाय नै मस्लाखौ होबाय आरो सामब्राम गुफुरजों फानलुजों देनाय गोथाव मोदोमलायसिगोन दा नै एसे एरग्लिनानै होसिगोन आरो एरग्लिनानै खोबहाबना होसिगोन आरो ना खोबहाबनानै गोदौबाथाय मोनबाय आरो संख्रि होखादोंमोन बाबजानोसै दा होबाय आरो ना नै दा खोबहाबना दोनसिगोन आरो नै रायजोफोर मोनबाय आरो ना ओंख्रिया नै खांसिगोन आबैया नै खांसिगोन आरो खांनानै गुबुन माबायाव दोनसिगोन आरो बेयाव ओमफ्राय आलु भाजा एवनो नागिरदों बे सारायावनो आरो बियो नै दे होमबा भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोन।